बर' सावथुन अनसायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय टिपकाइ हालामाव जोनोम मोननाय बारमोदाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव जों बर' मुंनि आबुं बर' सावथुनखौ मैया बेखेवबाय पलासगुरिनि गेवलां गेलेग्रा गुवार फोथाराव। नायसोरां गयारिनि बिथोन होनाय देग्लाय बोसोरनि बारमोदाइ फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुनजानाय आबुं बर' सावथुन जों बर'खौ थांनाय हराव क'क्राझार जिल्ला पर्बतजरा महकुमानि पलासगुरि गामियाव बेखेवनाय जायो। बे बेखेवजानाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मुंदांखा सावथुन लिरगिरि पंकज लाहारिया। मख'नो गोनांदि बे सावथुन बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे प्रेमियार श'बो खुंनाय जायो। बे प्रेमियार श'आव जों बर' सावथुननि दिहुनगिरिजों बिथोनगिरि लोगोसे रोजाबगिरि गासै फावखुंगुर फावखुंग्रि आरो बे सावथुनजों लोब्बा गोनां सुबुंफोरखौ आर'नाइजों बरायो। मख'नो गोनांदि बे सावथुन बेखेवनाय आरो प्रेमियार श'आव मुंदांखा सावथुन लिरगिरि सुजुगिरि पंकज लाहारि आरो बर' सावथुन लिरगिरि मिथुराम ब्रह्मजों लोगोसे गुबुन फावखुंगुर फावखुंग्रिफोरा जों बर' आबुं बर' सावथुनखौ रायजो राजाफोरा अनसायनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरो। आङो गोबां गोजान जायगानिफ्राय फैदों। माने आंबो हारिमुजों बा सावथुन मुलुगजों एकदम थैथां नाजाथाबना थानाय मानसि नालाय आं जेसेबां गोजानब्लाबो मिथुराम फंबायाव खौरां हरनाय लोगो लोगो आं फैनाय जादों। आङो बे सावथुनखौ मिथुराम फंबाया बानायदों, रायजोफोरनि सिगाङाव लानानै फैदों। बेनि थाखाय आं गिबियावनो मिथुरामखौ माने फंबाय हिसाबै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिराद साबायखर बावदों। आरो जा सावथुन बिथाङा बानायदों जों बर' एक्सुवेलि बेयो माने ओरैबायदि मोनसे मेसेजिं फिल्म आं ससे नायनानै बुजि मोनखादों। बेखौ रायजोफोरा नायनांगौ, नायनानै जोंनि खायसे हमना लाबाय हारिनि गेजेराव माबा जुदि सुद्रायनो गोनां दंब्ला नैबे सावथुननिफ्राय जोङो एसेबाबो जोङो सुद्रायनो थाखाय आइडिया मोनगोन होननानै आं सानो आरो। दा गोरोन्थि मावग्रायाथ' अनलि सावथुन मुलुगनिल' नङा। सावथुन मुलुगनि सोरबा सासे गोरोन्थि मावोब्ला सावथुन मुलुगा मानो बदनाम जाफायो होनना बुङोब्ला सावथुन मुलुगानो मोनसे माने सेन्सिटिभ फिल्ड बेयो। माने बे फिल्डआव जायफोरा सोलियो बिसोरनि सायाव नोजोरा पाब्लिकनि नोजोरा अरायसम गोग्लैखाबाय थायो। बेखायनो सोरबा सासे जुदि दाय मावोब्ला जिहेथु बे मोनसे सेन्सिटिभ फिल्ड नालाय सोरबा सासे दाय मावोब्ला मा जायो फुरा जोंनिया सावथुन मुलुगानो बदनाम जाफानो गोनां जायो। एक्सुवेलि बे बुंनो थाङोब्ला सोरबा सासेनि थाखाय जोंनिया सावथुन मुलुगा जे बदनाम मोननांगौ बे खोथाया नंद्राया आरो बेबायदि गोरोन्थि मावग्राया गुबुन बिभागावबो थायो आरो। दिनै जोंहा जों बर' सावथुनखौहाय अपेनिं खालामनाय जाहैबाय। जों बर' सावथुन खालामनायावथ' गोबां खस्थ' मोन्दों। आंजों लोगोसे आंजों खामानि मावग्राफ्रा माखासे लोगोफ्राबो खस्थ' मोन्दों। जेरैहाय जोंनि पर्बतजरा एरियानि माखासे गोबां आर्टिस्टफ्रा आंखौ हेफाजाब खालामदों, रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामदों, हाजासे जोंनि गामिनि मानसिफ्रा हेफाजाब खालामदों। दिनैहाय नै जे जायगायाव अपेनिं जादों बे जायगायाव अपेनिं लादों बे जायगानि बाजार कमिटियाबो जोंखौ खस्थ' खालामनानै मावना होदों आरो पलासगुरिनि माखासे आरो सामुदानि माखासे गासैबो माने रायजो राजाया जोंखौ हेफाजाब खालामदों आरो। दिनैहाय जों अपेनिं टाइमावनो दिनै प्रथम बे जाहारबारियावहाय दिनै बेयावबो प्रग्राम लानाय जादों। गाबोनबो दं, समफोरबो दं, माने गोबां जायगायाव कन्टेक्ट खालामगासिनो दं आरो। रायजो राजाखौ खावलायो जों बर' सावथुनखौहाय बयबो माने जोंनि अनसायगोन, मोजां मोनगोन नायनानै आरो। मोनफ्रोमबो गामियावहाय बा फुजाफ्रावहाय कन्टेक्ट खालामनो हागोन जों बर' सावथुनखौ देखायनोब्ला। दिनैनिफ्राय जोंहाथ' अपेनिं जाखाबाय जेब्ला जायबा सोरबाफोर जुदि देखायनो जुदि माबा खालामोब्ला आरो गोसो दंब्ला बिसोर कन्टेक्ट खालामनानै देखायनो हासिगोन। बे प्रिमियार श'आव नोंथांमोना माखासे आलासिफोर हांख्रायहरदों, बेयाव सोर आलासिफोरा बाहागो लाफैदों? दिनै जोंनि बे अपेनिं प्रिमियार श'आवहाय जों आलासि हांख्रायहरनाय जादों। आदा पंकज लाहारि फैदों, बेंगलनिफ्रायबो माखासे फैदों, ओरै आदा मिजिं नार्जारि चिरांनिफ्राय फैदों, प्रेक्टिकेल, आदा राजश्री, आयं दांख्लोदो, गावरेमा, मनिषा आरो गोबां आर्टिस्टफोर फैदों आरो। बे सावथुनखौ दिहुननायाव जेसेबांनाखि खरसा थांदों बे खरसाखौ मोनफिनो ना मोनफिना? सावथुन खरसा मोनफिननांगौआथाय एसे खस्थ' जायो आरो। फैसायाथ' थाङो, खिन्थु बर' मार्केटआव बयबो मिथिलायखायो। जिखुनु सिनेमा जुदि मोजां जाथारोब्लाथ' फैफिननायाव एसे मोजां जायो आरो। नोंथांमोना सावथुनखौ मा थांखि लानानै दिहुननाय जायो? जोंहा बे सावथुनखौहाय माने बै समावहाय जों बर' रायजो राजाफ्रा बर' रायजो डिमान्ड खालामनायाव माबायदि खस्थ' भुगिनाङा, सोरजों माबायदि खालामजाया, सासे राजनितिगिरियाहाय माबायदि सोरजों फिदिंजाया, बैफोरखौ लानानै जों खालामनाय जादों आरो। सिगांहाय आदा अबिनाशनि मोनसे बिबार फिल्म प्रडाक्सनाव गादोंमोन फेलें नोजोर होननाय, बेनि सिगां बिनि उनावहाय आङो खामलिनि गोसोनि मोदै मोनसे आरो नै जों बर' आंनिया दिनैजों मोननै जाबाय आंनि प्रडाक्सनाव ओंखारनाया। बेवहाय जोंहा बै मोगथां नार्जारि, आदा फैला दं, आदा मेन्देला दं, आदा कृष्ण, आदा मिजिं, मेन एक्ट्रिस हिसाबै रिंखि दङ, आं बर' लादों, ओमफ्राय
ओरै आदा राजुश्री आदा राजि भेक्टर ओमफ्राय ओरै आयं दांखोलोदो जुलि मनिषा आरो जायगानि माखासे गोबां आर्टिस्टफोर दं आरो दा जायगायाव बानाय हिसाबै जों जायगायावनो अपेनिं लानाय जाबाय गुबुन जायगायावबो लेंहरबाय थादोंमोन खालामनो खिन्थु जों खालामहैनाय जायासै खिन्थु रायजो राजाफ्रा जोंखौ बुहुत हेफाजाब होदों आरो बिनि थाखाय जोंनि ओनसोलनि रायजो राजा साफ्रोमखौ आङो धन्यबाद होयो आरो बे जों बर' सावथुनखौहाय साफ्रोम रायजो राजानि अनसायनाय मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो जुदि रायजो राजाया जुदि अनसायलांबाय थायोब्ला जों बिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन सावथुन दिहुनलांनो नाजालांगोन आरो मोजांथार आं गोदोनि देखायनाय बायदि मोनथारदों गोदोनि जाथायफोर थांनायफोरखौ खोन्थानाय बायदि मोनथारदों आङो मोजां ना औ मोजां मानसिफोरनोबा मोजां नङा बे दानि गथ'फोरनोबा मोजां नङा जोंनोबा मोजां जों नुबोखादोंबो नालाय फार्स्टनिफ्राय लास्टसिम नायदोंना नायदों मोजां नुदों आङो गोदोनि जाथाय जों नुबोनायखौ जों नुबोनाया बिदिनो जाखाथारदों नंगौबो दे बे आयंआलाय माबायदि मोनदों नोंहा नायदोंना मोजां मोनदों मोजां मोनदों औ मोजां मोनदों आंबो फार्स्टनिफ्राय जोबजासे नायखादों दा नायदों औ मोजां मोनदों गाबनो ओंखारदों औ गुबै जाथारनाय बायदि मोननानै गाबनो ओंखारो ओमफ्राय सिरि थाफ्लाङो एखमबा गाबनानै बेबायदि जायो मोदै गवाखै मोदै गनायालाय गबाबो सोरनो खिन्थाबावनो गनायखौलाय हारसिं गखोमानानै थाबाय गोसोआव गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिं फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन